Hello लोगोफोर जोंहा नै मा होनो बारिखौ हालेवबाय आरोना लोगोफोर जाबाबाया फुङावनो हालेवबाय दहाय ओमफ्राय नै दा जोंहा माने हाग्राखौ साफा खालामनांगौ आरो जों दा आइजों हाग्राखौ साफा खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर नै मैगं फोगोन नालाय इयावहाय हालेवखांबाय फुङाव ओमफ्राय जों दा सानसे दोननानै जोङो एसे बेलासियावहाय मावबाय आरोना जों आइजों मावबाय माने मावनोसै नोंथांमोनाव आं बेखौनो शेयार खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय नामा होनो बिदिब्ला भिडिअखौ आं जागायनोसै आइया इयाव मावगासिनो आरोना इनि आइया सान्दुङानो खाथ'वाखै आरोना दासो मा होनो दासो बेलासिनि 3ता बाजिदों आरोना एकदम सायख्लुमानो जाथ्रा लासैसो जालाङो आरोना माने ओमफ्राय जों सायख्लुम थानायखौहाय मावग्रोनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंना दाउआ खादा एरि हासिनि लाबोखाबाय आरोना ओमफ्राय नै आइया हासिनिजों हगासिनो आरोना बारा मोजां खारजोबा आरोना इजोंहाय आखाइजों आरो दांबावनांगोन आखाइजोंनो दांगोन आरोना जोङो गुवारथार आरोना मा होनो मैगं फोनो नागिरदों इयाव साफा खालामजोबनांगौ आरोना दा बाबायाबो हालेवना दोनबाय दा बाबाया खामानि थाङो नालाय सोलाबा आरोना दा जोङो साफा खालामना दोनसै आरोना दांजेनबायानो लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला बिराद गरम आरोना आं गरमखायनो बार सोनाय मोन्दोंमोन होनबाबो आरो उपाय गैयाना मानसि गैया मावनांगौ जायो अन्नानै नोंथांमोनहा आंखौबो सापर्ट खालाम आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर अन्नानै मेंबाय आरोना आङो लोगोफोर मेंनायखाय दसे जिरायथ'बाय आरोना आङो नोगोद गरम नालाय आरो एसे दांबानो जि मेंखायो आरोना दसे जिरायनानै मावफिनसै आरोना लोगोफोर आंखौ जाय सापर्ट खालामो आरोना आं बिसोरखौ सापर्ट खालामफिनजोबगोन आरोना लोगोफोर अन्नानै सापर्ट खालाम नोंसोरबो जाहाथे सापर्ट मोनफिनो ना मा होनो भिडिअ खालामनानै होग्रा रावबो गैयिखायनो बिराद दिगदार जायो लोगोफोर दङ दंनायालाय होमबाबो बायो आरोना बोरै बानायखौ बोरै थिनबाय थानो हानो आरो थिननोबो बोरैबा मोनो ओंखायनो आं हारसिंनो लानानै भिडिअ बानायो आरोना आङो खस्थ' जायो ओंखायनो आङो भिडिअ लाबोथारियाबो गोबाव जाथारबायमोन आरोना लोगोफोर आं भिडिअखौ लाबोया बहुद गोबाव जाबाय बिदि लं भिडिअ लाबोयो आरोना सर्टखौलाय आङो बानायो सम सर्ट भिडिअखौलाय आं बानायो लंखौहाय एसे मा होनो दा गोदान नालाय आरो लाजिनायबो फैयो ओंखायनो आं बानाया आरोना बारा लं भिडिअखौ दिनै बानायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायदो अन्नानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदो आरोना गरमबाय लोगोफोर नोगोद गरमबाय दसे थाथ'बाय आरोना थाथ'नानै आरो आङो हाग्रा दांफिनबाय आरोना लोगोफोरनि बिराद गरम माने सान्दुङानो खाराखै
टाइम नांबावगौ सान्दुं खारनो दामानि गरम बोथोर नालाय आरो सान्दुंआबो अयथासारखा अखाबो हाथाराखै दामानि गोलोमफ्रुजोब्बाय आरोना आं लोगोफोर जों आइजों आंजों मावगासिनो आरोना बिनानावखौ लेंहरदोंमोन आं बिनानावा फैदिया मबाइल हमनानै होथों सानदोंमोन आङो फैदिया उफाय नाय आं हारसिङै बानायबाय आरोना लोगोफोरा हारसिङै हमनानै दा जोंना आइयाबो हाग्रा थांदों नालाय मबाइल हमनो बेहाबो दिगदार ना अयथासार गरम बापरे बाप हाय गरमा हाला आरोना जोङो ओमफ्राय बिमा फिसानो थैगोनहाय होनलायलायगासिनो आरोना जोङो गरमखौनो अयथासार ना गरमानो आरो मोदानलायखायो महरफ्रानो मोखांफ्रानो गरमजों आरोना सान्दुंजों गोसोमखा आरो सोमखे जाबावसिगोन दिनै केमेरा हारसिं हमनाय नालाय मोजां जायासै दे लोगोफोरना हिसाबलाबायदो गुनो नागिरलायबावा लोगोफोर हाया गोराथार एकदम हाया गोरा जानानै दंथारोमोन आरोना गुनो नागिरलायबावाखैनो आं इदि खामानि मावफेरलामोन आरोना लोगोफोर ओंखायनो आं बोरैबा मोनसे मोनखादों आरोना गरम बोथोरनि दिन नालाय आरो बोरैबा मोनसे मोनखादों आरो नोंसोरनो मिथिखायोना लोगोफोर दाबायदि एबारनि देग्लायनि गरमा माबायदि अयथासारखोना थानो हालायै लोगोफोर बाबाय आङो बासोबाय आरोना अगाले मोनजोब्बाय आरोना आङो बाबाय खामफ्लायसो लायनोसै आङो दसे थानानै खामफ्लायाव आराम जिरायनानै मावनोसै आरोना आखाइ फारसे लेथ्रा जायोना ओंखायनो आखाइ फारसेजोंल' मावगासिनो आरोना आङो लोगोफोर गरम ना लोगोफोर ओंखायनो रायलायनायाबो बादुलि एकदम अलसियानि जाबाय आरोना आंना खोनासंसाबलाबायदो लोगोफोर ओमफ्राय आं हाला आरोना लोगोफोर अनेक हाला आङो बोरैबा मोनजोब्बाय खोमसि सांग्रोमोन दाजानलायदों आरोना हाग्रा दांनानै सिखारनानै दा खामफ्लाय लायनो थांसै आरोना आं लोगोफोर खामफ्लाय ओमफ्राय आं मादै फैदोंमोन आरोना आङो मादैजों रायज्लायबाय आरोना ओमफ्राय दा खामफ्लाय लानानै थांसै ओमफ्राय एसे दांबावनोसै ओमफ्राय दांला बारा दसे दांसै ओमफ्राय जाबाय आरोना लोगोफोर खामफ्लाय लाबाय लोगोफोर नै उसुं जिनायखौसो नुलायलांबायहाय खामफ्लाय लाबाय नै बेगखौनो लांसै आरोना ओमफ्राय जिरायनानै आरामसे मावबाय थानोसै आरोना हाग्रा दांबाय थानोसै आरोना गरमबाथाय जेबो मावनो हानो नागिरा एसे मावबानो गोलोमफ्रुजोबो हां गलायनो नागिरो एसे मावबानो गरम बोथोराव खामानि मावनाया हायसोना खम खस्थ' गरम बोथोराव मावनानै जानांगौनिया खम खस्थ' गरम बोथोराव मावनानै जानांगौआ
दायो जिरायसै आरोना लोगोफोर आङो जिरायबाय आरामसे जिरायनानै लाबाय ओमफ्राय आं माबा मोनसे सानदोंमोन आरोना आइजों रायलायदों आङो जिरायबाय ओमफ्राय नै दायो हाग्राखौ फुनसैलाय हाग्राखौ फोसाबसैलाय आं रायलायनो रोङालै मानसिफोर बायदि तेरा मेरा माबा माबि खोनासंसाबला बायदोनि नायसाबला बायदो आङो हाग्रा बोसाबला बायनायखौ होननायसो दसेनो मेंखायो आरोना लोगोफोर दसे दांबानो बोरलाबबानो मेंखायो आरोना ओरैबायदि माने गोलोमदै गेसाव मोनलायबाय आङो गरम बोथोरनि खामानि गोरलै नङा मिथिगोना लोगोफोर आरो हाबा जाबाथ' गैला हाबा जाबाथ' आरो मारै मावनानै जागोनथाय हाबा जानानै नायबासो मिन्थिसिगोन बेबा माबायदि हौवा मोनो हाय हौवाखौल' गाज्रि मोनथोंसै मोजां मोनबासो मोजांसै साख्रियालफोरबाबो साख्रियाल नङाबाबो ओरैनो हाजिरा मावनानै जाग्राफ्राबो अनग्रा थायो नालाय खाफालनि खोथासो लोगोफोर बाबाया हाल एवनानै गालांबाय दा जोंहा बिमा फिसा दांबाय थादो हाग्राखौ मा होनो लोगोफोर हाग्रा दांनायनि माजे दांबाय था गरमबाबो उपाय नाय मैगं जाथारनांगौना आरो फोनानै मैगं जानांगौ आइया नायदो ने आइया सियार लालायनानैसो दांलायबावदों नायदो ओमफ्राय आखाइ आंनिया अबस्था खाराब नायदो हाबजोबखाबाय आरोना एकदम बोरैबा मोनजोब्बाय आरोना हाबनाय एकदम ब्रां मोनजोब्बाय लानोसैखौ लोगोफोर दे दांखांबाथाय साफा सुनोसै लानोसै आरोना नै ओमफ्राय जोंहा दाउ फिनाया एम्फौ मोनजासोदों खोमा ओरै ज' फैजोब्बाय नै लावदुम दोन्दों आरोना जोङो दांखांनायखौ जमा दोन्दों ओमफ्राय उनावहाय जमा दोननानै ज' खालामनानै फोराननानै सावगोन आरोना बेखौ उनाव फोराननानै ज' दोनबाय नै अनेक हाग्रा दंमोन माने मैगं गायनोसै मा गायो ससे मुला गायनो होन्दोंमोन ससे मा गायगोनथाय ससे बेसर गायगोन खोमा गायनो माने फोगोन आरोना बेसर फोगोन मुला फोगोन दायो हाग्रा गारबाय आं लोगोफोर खादायाव लानानै हाखौ गारहैनोसै आरोना मोनसे दाबसे जायगायावहाय रानबाथाय बेखौबो आराम सावगोन आरोना लोगोफोर इयावनो आं हाग्रा गारसै नैबे माबायाव थालिर गुदियावनो गारसै आरोना लोगोफोर दायो गारबाय गारग्रोनानै लानोसै दसे एसे दंबावो बेखौ मावथ'ला दाहाय मावगोन
फाइनालि लोगोफोर खामानिया जोब्बाय ओमफ्राय दायो आं खामानि जोबनायनि दसे जिरायथ'बाय आरोना लोगोफोर मेंगा होबाय दसे मेंगा होनानै थांसै आरोना न'आव थांसै दुगैहैनोसै साफानो रेडि जाहैनोसै ना मा होनो नायदो आंनि आखाइखौ हा जानानै दंजोबो हाहाबनानै दं नायदो दसे जिरायबाय थांबाय आरोना बिमाया बिदिनो एसे जमा जमा हाग्रा थाबावनायखौहाय एसे हासिनिजों हनानै गारगासिनो आरोना लोगोफोर नै बेनिफ्राय ससे थाबावबाय लोगोफोर बे ससे थाबावनायखौ गाबोन मावनोसै आरोना लोगोफोर आं जिरायनायसिम ससे थाबाय ओमफ्राय ओरै उनथिंजायना फुरा हाजोब्बायमोन आरोना लोगोफोर उनथिंजायनिखौ लानाय जादिया आङो मोनाबाय लोगोफोर नायलाय लोगोफोर माबायदि जिरायनानै दङ आङो नायलाय खादायाव आथिं होलायनानै जिरायनानै दं आरोना लोगोफोरनि मेंगाखायाखै आरोना नायबावदों ओमफ्राय आंनि फावा ओमफ्राय दायो आङो थांसै आरोना इनि खादा खामफ्लाय लाखाबाय न'आव थांसै न'आव दोनहैनोसै दुगैनोसै एसे फ्रेस जाहैनोसै आरोना लोगोफोर फ्रेस ओमफ्राय दुगैनायनि सिगां आङो मा होनो मैगं एसे गायदोंमोन आरोना बेयावहाय आङो दै लुग्रोनोसै आरोना दै लुनो माने दै होग्रोनोसै आरोना एसे गंगार दुन्दिया गायदोंमोन आं ओमफ्राय फुल गायदोंमोन बेयावहाय दै होनोसै दुगैनोसै मोसौसो जाखो ना मासो जाखोथाय गुजोबनायमोन बेनो आरोना लोगोफोर बेनो आङो एसे गायदोंमोन आरोना लामायाव दङ बेखौनो रोजाखाय एसे फुख्ल'नानै गायदोंमोन आरोना आङो बेनो ओमफ्राय फुला नै फुला सुगोनां फुल आरोना लोगोफोर गलाबहां गोजाहां बारो ओमफ्राय बेयाव होखांनानै आङो दुगैनोसै आरोना होनायखौ नायदो आं होनायखौ इनि नायदो जोंना ओमफ्राय जोंना आमखिया साइकेल सायाव गाखोलायनानै दं बाय बाय लोगोफोर आं दुगैनोसै आरोना दुगैनोसै आङो बाय बाय